Hello everyone, welcome back to my YouTube channel. आं सजना ब्लग चेनेल गासिबो फिन खनसे बरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर आंना माथोआ ओरैबायदि गाज्रि जानानै दङ बिराद लोमजाबाय थादोंमोन ओमफ्राय गगा मोननानै माथा बिदि सेन्स जाबाय आंना स' ओमफ्राय दिनै दुर्गा फुजा नालाय ओमफ्राय एसे फुजा लांनो नागिरदों दुर्गा मानि जोंनि गान्धीबारियावनो खाथियावनो स' बिदिब्ला थांनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो स' थुदो बिदिब्ला लोगोफोर थांबाय थानोसै नैला फुजानि जगार आंना बिदिब्ला नायलांबाय थादो मा बेग लालायदो फंबायजों आंजों थांगोन आरोना लोगोफोर ओरैबायदि गरम थिखांनो हायाखैनो आंनाबो जाया थांसै फैबाय था ব্যক্তিসকলক নিজৰ কামসমূহ কৰাৰ বাবে আহ্বান জনোৱা হয়। গান্ধীবাৰী আঞ্চলিক দুৰ্গা পূজা সমিতিৰ চাহ বিভাগত থকা ব্যক্তিসকলক নিজৰ কামসমূহ কৰিবলৈ আহ্বান জনোৱা হয়। আমি এতিয়াও দেখা পাইছোঁ যে আমাৰ ঠিক 6 বজাৰ লগে লগে জাজিকনা প্ৰাথমিক বিদ্যালয়ৰ প্ৰধান শিক্ষক শ্ৰী পূৰ্ণানন্দ তেখেতে এখন ফিল্ম অনুসাৰে সম্বৰ্ধনা জনাব আৰু তেখেতক গছ ৰোপণ কৰাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। खुलुमखांबाय दासो बिराद मानसिखा गैला दाबो नै हेलौ हाय आंनियाव होमबा सिगुन मोनगोन बिलुन लायनांदों আপোনাক বিচৰা হৈছে আপুনি য'তে নাথাকক কিয় আপুনি অৱশ্যই সোনকালে আহিব লাগিব। सिख्लाफोरा फट' खेंगासिनोलाय थुगि लाबोदो नामा लाबाखै आइ लाभ गान्धीबारि लिरथारदोहाय एबार मालाय आइ लाभ गान्धीबारि बे फट' खेंना होनाय आंखौबो সংগ্ৰহ কৰে দুৰ্গা পূজাত 250 টকা প্ৰথম শ্ৰেণী 120 টকা আৰু গেলাৰী মাত্ৰ আছে। Anh video bainu sana. Anh video bainu sana. Hai. Gua मोननानै सेसका सानथामबो रायलायनोनो हाला माथोआ फरायजोब्बाय ओमफ्राय दा खुलुमखांबाय जोंहा ओमफ्राय दा न'आव थांनोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय नै थफ्ला थफ्लि लानो थांनोसै बाय बाय होनबाय हासोदोसो बाय बाय होनदो बाय बाय उनाव लोगो मोनफिनसिगोन गोदान निउ ब्लग
गोदान भिडिअ'आव